नोंथांमोना साननो हागौ आरोना आङो माने रस्ट भिडिअ बानायला आरो मानि थाखाय रस्ट भिडिअखौ आङो दानजोबखो। दा गोबाङा साननो हागौ आं मानि थाखाय रस्ट बानायला, हिन्जाव लानायखाय बानायला खोमा बेफोरबायदि साननो हागौ गोबाङा। बेनिफ्राय खायफा दाबो आंखो आदा नों रस्ट भिडिअ मानो बानायला, रस्ट भिडिअ बानायफिनदो बेफोरबायदि बुंग्राबो दङ। जायफोरा आंनि रस्ट भिडिअ नायोमोन, मोजां मोनोमोन रस्ट भिडिअ नायनानै, बिनि थाखाय थेंक इउ होनो सानो आङो। रस्ट भिडिअ बानायोब्ला मा जायो आरो रस्ट भिडिअ बानायोब्ला सोरनियाव मा प्रब्लेम गोलैयो बेखौ आं नोंथांमोननो दिनै गुवारै खिथालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनाय, भिडिअआ गोलावबो जानो हागौ, नोंथांमोना एसेब्लाबो नलेज मोनगोन रस्ट भिडिअ बानायोब्ला जोङो गावखौ मा खालामनानै लानाय जायो आरो गुबुनखौ मा खालामनो थांनाय जायो बेफोरनि फारसे नोंथांमोनखौ आङो गुवारै फोरमायना होगोन। थ' लोगोफोर, गोबां इउटुबारफ्रानो सानो आरोना, जेरै जोंहा इण्डियानि नाम्बार 1 इउटुबार जिनाखि रस्ट खालामनानै इन्टारटेन खालामो, जेरै जोंहा केरि मिनाटि, बिथांखौ आंबो फल' खालामो, गुबुनाबो फल' खालामो। दा बिथांखौ फल' खालामनानै जोङो किसुमान रस्ट भिडिअ बानायोमोन। जोंनि माखासे एसे एनै गाज्रि भिडिअ शेयार जानाय, बेजों लोगोसे गाज्रि भिडिअआवथ' जोङो एक्सप्लेन खालामनानै बुङोमोन आरो मोनफा मोननै फानि भिडिअसफोर शेयार जानाय बेफोरनि सायाव जोङो रस्ट खालामो। खिन्थु रस्ट खालामजानानै जों जे इन्टारटेन लाबाय, जोङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो मिनिथावना खालामबाय, खिन्थु बै रस्ट खालामजाग्रा मानसिया सोरबा बायदिया सैज' हाया आरोना। सैज' हायाब्ला मा जायो, सोरबा बायदिया बिदिनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नागिरो। दा बेबायदियाव मा जायो, सोरबा बायदिया नोंखौ रस्ट खालामनो होसिगोन, ओइ आदा नैबे भिडिअनि सायाव रस्ट खालाम होननानै बुंसिगोन सोरबा बायदिया। ओमफ्राय बै बुंग्रा मानसिया नोंखौ मा बुंगोन, जेब्ला नोङो खैफोदाव गोलैगोन, नों रस्ट खालामबाय, बै रस्ट खालामजाग्रा मानसिया नोंखौथ' सैज' हायिनि थाखाय नोंखौ माबा मोनसे नोंखौ पुलिस केस माबा केस होलायलांबाय, होमबाथ' बै रस्ट खालामहोग्रा मानसियाथ' नोंखौ सापर्ट होफिनला, ओइ बे गाज्रिखालै माखा बेखौ दामखानांगौ बुखानांगौ नै बिदिसो टाइपआव फैयो आरोना। बेनिखायनो आङो रस्ट भिडिअखौ बानायला लोगोफोर, नोंथांमोनाबो एसे साबधान जायफोरा रस्ट भिडिअ बानायगासिनो दङ। माने गावनि आथिंखौ गावनो जावनानै लानाय जायो आरोना। जोंनि बर'फोरनि गेजेराव माने बुजिलायनाया बिराद खम, सिदा खोथा बेयो, माने जोङो इन्टारटेनखौ गोबाङानो बुजिजोबा। दा बुजियोब्लाबो किसुमाना सैज' खालामनो हाया, बेनि थाखायनो सोरनियावबा जिउआव माने सोरखौबा नोङो बिदिनो शेयार जानाय भिडिअनि सायाव नोङो बेखौनो रस्ट खालामबाय, बै रस्ट खालामजाग्रा मानसिया लासिंसिं मोनसिगोन, लासिंसिं मोननानै बियो मा खालामगोन, सोरबा बायदिया सैज' हायिनि, नोंखौ बुंफिननो हायिनि सोरबा बायदिया गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। दा आरो सोरबा बायदिया गावखौ बेफोरबायदि लासिंसिं खालामनायनि थाखाय सोरबा बायदिया पुलिस केस माबा केस हेन टेन होलायलांसिगोन नोंहा माने बेहाय नोङो इन्टारटेन खालामदोंब्लाबो नोंहा ओरैनो माने मालायनि दायावनो नोंहा गावनि दाय खालामनानै लानाय जायो आरोना। जेरै जिबौआ जिबौनि आथिं नुयो होननाय बाथ्राया बेनो। दा नोङो जुदि खदालखौ गावनि आथिङाव जावनानै लानाय बाथ्रायाबो बेनो आरोना। माने बे सोदोबआव दङ, जोंना बाथ्रा फावआव दङ आरोना बेफोर बाथ्राया बर'नि सोदोबाव। दा आं रस्टखौ बिनि थाखायनो गारबाय। गोबां प्रब्लेम जायो आरोना रस्ट बानायोब्ला। जोंहा गोबां मानसिफ्रानो बुजिया, माखासे मानसिया बुजिया, माखासे मानसिया बुजियो। दा हमनानै ला नोङो मोनसे गाज्रि भिडिअ शेयार जाबाय थाबाय, बेखौनो नोङो इउटुबाव लाबोनानै बा इउटुबावनो दंखायो बेखौनो नोङो बिनि सायावनो नोङो भिडिअ बानायबाय। भिडिअ बानायब्ला मा जायो, बे बांसिन गोसारो। बे बांसिन गोसारनायजों लोगोसे नों सोरखौबा बुजायनो थाङोब्ला बेवहाय मा जायो, नोङो भिडिअखौ होनानैथ' नोङो एक्सप्लेन खालामथारनांगोन ना, बेवहाय माने बांसिनसो सोलो मोनो आरोना। बिनि थाखायनो आङो रस्टखौ बानायला। दा सोरबा बायदिया बिदिनो गाज्रि भिडिअ शेयार खालामबाय थाबाय, बेफोरबायदिनि सायाव नोङो रस्ट खालामबाय, एसे इन्टारटेन खालामबाय, बुजायनो नागिरबाय। दा सोरबा बायदियाथ' नोंनि सायाव हेटार्स, नोंखौ माने गाज्रि साननाय थाखागोन, नोंखौ माने जमलायनाय जायो आरोना। बेफोरबायदिनो नोंखौ सानसे समाव एगेन्स्ट माने रिभेन्स लालायफिननाय जायो आरोना। नों रस्ट खालामबाय, बेखौ आंखौ लासिंसिं खालामदोंलै साला, बेखौ लामायाव जमनानै बुगोन आं मागोन आं, बेफोरबायदि गाज्रि सानलायनाया बिराद जायो आरोना जोंनि गेजेराव। दा बिनि थाखायनो आङो रस्टखौ खालामला। आरो रस्ट खालामनाया बिदिबो जायो, नोङो गुबुननि भिडिअ मोनबाय, बेखौनो नोङो रस्ट खालामबाय। दा बै रस्ट खालामजाग्रा मानसियाथ' सैज'नो हाया, बिदि जायो। ओमफ्राय नोङो जोंनि गेजेराव माने हमनानै ला नोङो बुजायनो गोसोब्ला ससियेल मिडियाल' नङा, नोङो डाइरेक्ट न'आव थांनानै बा बबेबाफोर लामाफ्राव फनफोरजोंबो जोङो बुजायहरनो हायो। ससियेल मिडियाआव लाबोनाय लोगो लोगो बांसिन गोसार होनाय जायो आरोना। रस्ट बानायनानै नोङो गुबुनखौ लासिंसिं खालामबाय, लासिंसिं खालामनानै नोङो बयनिबो सिगाङाव माने शेयार खालामबाय, बेखौ मिथियामोन, ससियेल मिडियाआव लाबोबाय नोङो। ससियेल मिडियाआव लाबोनाय लोगो लोगो मा जायो, बयबो स्प्रेड जासिनो आरोना, बयबो मिथिजोब्बाय, दानाथ' बे लासिंसिं मोनबायना। दा बिदि जायो आरोना। खिन्थु रस्टखौ खालामजायो, माने भिडिअ लायै भिडिअ आरोना। जाय भिडिअआ माने इन्टारटेन, जाय भिडिअआ माने रस्ट खालामथावना, बेफोरखौ खालामजायो। सोरबा मा खालामो, रस्टनि नामाव गाज्रि भिडिअखौ लाबोसिगोन,
रस्ट खालामसिगोन रस्टनि नामाव ओइ रस्टसो खालामदोंमोन मादोंमोन जासिगोन बिदिनो गोबां इसु जायो आरो रस्ट खालामोब्ला माने येलो डलार बांसिन फैयो आरोना गोबां एड सुइटेबल जाना होयो रस्ट भिडिअफ्राव माने मनिटाइज ग्रीन डलार जाया बांसिन येलो डलार जाना होयो बेनि थाखायनो आं रस्टखौ बानायाखै ओमफ्राय रस्टखौथ' आङो बानायैनि जाहोनाबो गोबां जाहोन दङ नोंथांमोननो दायो किसुमान जाहोनफोरखौ आं फोरमायजोबनो हानाय नङा जायफोर माने आंनि पार्सनेल इसु जादों आंनियावबो गोबां बेफोरबायदि नोंथांमोना गोबां इउटुबारफोरखौ नुखादों सोरखौबा जोङो माबा मोनसे बुंनो थाङोब्ला सोरखौबा माबा मोनसे बुजायनो थाङोब्ला गावनावसो उल्था माने गाव खदालजों जावनानै लानाय जायो आरोना नों सोरखौबा बुंगोन नोंलाय मा गोरोंलै मा मोजांलै मा बुजायनो रोङोलै जेनेबा आंनि गोरोन्थिखौथ' आं नुला गुबुनासो नुसिगोन नों गुबुनखौ बुजायनो थांसिगोन नों गुबुनखौ बुजायबाय थासिगोन इउटुबाव बखिबाय थासिगोन मानसिफ्रा मा बुंगोन नोंखौ गावनो मोजां नङा गावलाय मा क्वालिफाइड गावलाय मा इडुकेसन दङ बेलाय गावनि आथिङावनो गसंना लानो हायाखै बिदि बुंग्रा बहुद थायो नङा होमबा दा नोंनि बिखुंनि मैलाखौ नों नुवा गुबुनासो नुयो बेनि थाखायनो जोङो गावजों गाव बा गुबुनखौ बुंनायनि सिगां गाव सानग्रोनाया मोजां बेनिखायनो आंनिबा बाद दे बेफोराव लाब गैया बुङैयानो मोजां आरोना रावखौबो रस्ट खालामैयानो मोजां रावखौबो बुजायैयानो मोजां बुजायोब्ला माने नों ससियेल मिडियाजों बुजायनाङा सोरखौबा बुजायनांगौबो माब्लाबा समाव खिन्थु आंनि मथेब्ला आरोना दायो आं जिनाखि प्रब्लेम मोनबोबाय आङो जिबायदि एक्सपिरियेन्स मोनबोबाय आङो खिन्थु आं रस्टखौ दिनैनिफ्राय गारबाय आरोना दिनैनिफ्राय माने आं सिगांनिफ्रायनो गारखाबाय आं हारसिं बुजिनानै आरोना बेफोरखौ एनालाइसिस खालामदों हारसिंबो बुजिदों आरो गुबुनाबो आंखौ बुजायदों जायफोर आंखौ बुजायदों जायफोर मटिभेट खालामदों आंखौ जायफोर माने आंनि थाखाय साजेसन होदों जायफोर नलेज होदों बिथांमोननि थाखाय आं थेंक इउ जासियो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन जायफोरा रस्ट भिडिअ नायनानै मोजां मोनदोंमोन इन्टारटेन मोनदोंमोन बिथांमोननि थाखायबो आङो साबायखर जासियो दा बिथांमोनाबो आंखौ दाबो रस्ट खालामजानो लुगैयो खिन्थु नोंथांमोना बुजिनानै ला रस्ट खालामोब्ला गावनो खैफोदाव गोलैयो खैफोदाव गोलैनायनि समाव बै रस्ट खालामहोग्रा मानसिया माब्लाबाबो नोंखौ सापर्ट होफिनाबा मा जायो नोंहा नोङो नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव न'खरनि मानसियासो नोंखौ थाखा फैसानि माबायाव नोंखौ हेल्प होगोन गुबुना हेल्प होगोन खिन्थु नांगौसिबां हेल्प होनो हाया आरोना दा बिनि थाखायनो आङो बुहुद माने प्रब्लेमबो मोनबोदों रस्ट बानायनायाव नोंथांमोना मिथिखायो दायो ससियेल मिडियायाव सोर साबैसेया केस जादों सोर मा जादों गोबाङा मिथिखादों बिनिखायनो गुबुनखौ बुंनायनि सिगां गाव माने गावनि आथिङाव गसंग्रोनाया मोजां आरो जोङो गुबुनखौ बुंनानैबो लाब गैया जाय बिदिनो गाज्रि भिडिअ शेयार जाबाय थाथों बेखौ माबानो थाखाय बेफोरखौ बुजायनो थाखाय माखासे मोजां आफादफोर दङ बिथांमोना मालाय बुजायगोन जों बुङोब्ला जोंनाव माने डाइरेक्ट जोंखौ एक्सन लानो थाखाय जोंहा हारसिं बेक्तिगत जोंहा सासे इउटुबार जाबाय नालाय जोंखौ डाइरेक्ट माने पार्सनेल एटेक खालामनो हायो आरोना जोंथ' गिदिर माने बिदिनो मन्त्रि एमएलए नि फिसालाबोथ' नङाना जोङो बेफोरबायदि बुरजा थाखा फैसा गोनां मानसिबोथ' नङा जोङो माने बिदिनो बडिगार्ड गोनां मानसि नङा जोङो बिदिनो सोरखौबा माने रस्ट खालामनानै बा सोरजोंबा माने जोंहा जुजिनो थाखाय दा बिनि थाखायनो जोङो लाब गैया सोरखौबा माबा मोनसे बुजायनो थाङोब्ला गावनि आथिंसो जावनानै लानाय जायो आरोना ओंखायनो सोरबा शेयार जादों एसे एनै फेसबुकआव वाट्सएपआव इउटुबाव गाज्रि भिडिअ शेयार जादों बिथांमोनखौ फन खालामनानै जुदि बुजायनो गोसो दंब्ला एसे बुंहर बेफोरबायदि खालामनाङा इयुन जेनेरेसननि थाखाय उन जोलैनि थाखाय बेफोरो गाज्रि होननानै दा इउटुबाव जुदि लाबोनानै बिथांमोनखौ बुङोब्ला बखियोब्ला मा जायो बिथांमोना नोंनि सायाव रिभेन्स लायो नोंखौ माने गाज्रि साननानै थायो आरोना बिथांमोनाथ' बुजिया गावनि आखलखौथ' नुला नों आंना नुसिगोन सोरबाया नुसिगोन जुदि बेखौ नुनानै नोंथाङा बुङोब्ला नोंखौबो उल्था सोरबाया माने नोंनि रिभेन्स लानो थाखाय नोंखौ डाउनाव खोलैनो थाखाय मा खालामो नोंनि बिखुंनि मैलाखौथ' नों नुला नालाय गुबुना नोंखौ बखिसिगोन बिदि जायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं रस्ट भिडिअखौ नमस्कार होबाय आङो बानायला रस्ट भिडिअ बेनिखायनो आङो डिलिट खालामजोब्बाय आरोना आं सानदोंमोन केरेमिनाटि बायदि माने सासे आंबो मोजां रस्टार जानो बर'नि गेजेराव खिन्थु बेफोर साननाया फेलें आरोना मानि थाखाय जाया हमनानै ला केरेमिनाटिया मालाय गोबां टिम दङ बेहा बिदिनो रस्टार टिम बहुद दङ बेहा आरो बेजों लोगोसे बिसिनि रस्ट बानायनाया आलदा जोंनि बर' रावाव बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंनो समाया नों गाज्रि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो गुबुनफ्राबो गाज्रि सोरखौबा रायनो सोलोंगोन आंखौ नायनानै गुबुनाबो रस्ट बानायनो सोलोंगोन बेफोरबायदि जायो आरोना दा जोङो केरेमिनाटिखौ फल' खालामो केरेमिनाटिया बहुत गाज्रि बाथ्रा बुङो गावसिनि हिन्दी लेंगुवेजाव आरोना इण्डियाननि जोंहा बिदिनो मादार लेंगुवेजाव बिराद गाज्रि बाथ्रा बुङो खिन्थु जोंनि बर'आव बेखौ बुंब्लाथ' सोलिनाय नङाना जोंनि समाजाव दा बिनि थाखायनो आङो रस्टखौ बेफोरबायदि सानै हयो आरोना गोबां साननानै आङो स्टप खालामबाय आरोना दा नोंथांमोना साननो हागौ सोरबा बायदिया केरेमिनाटिखौ फल' खालामनानै आंबो रस्ट खालामसै गाज्रि बाथ्रा बुंसै बर'नि गेजेराव सोरखौबा रायनोसै मानोसै
दा जोंनि गेजेरावथ' रायनायखौनो सानखायो रस्ट भिडिअखौ रावबो इन्टारटेनाव सानखाया आरोना माने सिरियास लायो आरोना बांसिन सिरियास लायो बिनि थाखायनो जोंनि गेजेराव दावराव दावसिया जायो मोनसा मोनलायनाय गावजों गाव सोरखौबा केस होलायनाय माबा होलायनाय सोरजोंबा रागा जोंलायनाय नांलायनाय बेफोर जायो आरोना माने इन्टारटेनाव साना आरोना बयबो दा बिनि थाखायनो रस्ट खालामैयानो मोजां आंनिबा माने बर' समाजाव सोलिया आरोना रस्टआ सोलिखानाय नङा आरो सोलियोब्लाबो माबायदिया सोलिगोन माने जाय क्लिप्सआ जाय कन्टेन्टआ माने फानि मिनिथावना बेफोरसो सोलियो आरोना जुदि नोङो भाइरेल भिडिअनि सायाव माबा गाज्रि भिडिअनि सायाव रस्ट खालामनो सानोब्ला नों गावखौनो खदालजों गावनि आथिंखौ जावस'नानै लानाय जाखायो बे सियरखा ओंखायनो जोंनि इउटुबारनि गेजेराव बर' इउटुबारनि गेजेराव गोबां माने प्रब्लेम जागासिनो दङ सोरजोंबा माबा हेन टेन केस होजानाय मानाय अनेक जागासिनो दङ बेफोरबायदि जायो आरोना दा बेनिखायनो जोङो थांनो हो सोर गाज्रि भिडिअ शेयार जादों जानो हो मालाय बेखौ सामलायनो थाखाय माखासे आफादफोर दङ बिथांमोना बुजायगोन सामलायगोन जों नों आं बेक्तिगत इउटुबारा बुङोब्लाथाय मा जायो जोंखौ डाइरेक्ट एक्सन लानो खाबु मोनो बेनिखायनो जोङो लाब गैया मालाय गावसोरनि गोसो गावसोर खालामगोन दा नोङो जुदि बेखौ बुजायनो थाङोब्ला गावनि आथिंसो जावस'नानै लानाय जायो गावसो हाखराव गोलैनो गोनां जायो होमब्लालाय बुजायनानै मा लाब गैया बेनिखायनो लाब गैया आरोना आंनि मथेब्ला दा बेनिखायनो आङो दायो नोंथांमोना साननो हागौ आंहाथ' फेमिलिबो जाबाय दायो हिन्जावबो लाबाय आङो बिदिनो ब्लग भिडिअ बानायलांबाय थानोसै ब्लग भिडिअजों लोगोसे आङो माने टेकनिकेलबो इउटुब चेनेल खुलिदों आङो नोंथांमोननो जाहाथे इउटुबनि फारसे बोरैहाय इउटुब चेनेलखौ बोरैहाय मनिटाइज खालामनांगौ बोरै मा भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना बांसिन भिउस मोननो हागोन मा भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना बांसिन आर्निं खालामनो हागोन मा भिडिअ नोंथांमोना मा कन्टेन्टनि सायाव मा केटेगरिनि सायाव इउटुब चेनेल खुलियोब्ला बांसिन आर्निं खालामनो हागोन बेफोरनि सायावबो आङो एक्सप्लेन खालामनाय दङ आंनि जिनाखि एक्सपिरियेन्स मोनबोदों नोंथांमोना डिबि टेक्निकेल चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नैबे स्क्रिनाव होनाय डिबि टेक्निकेल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोना इउटुबनि गोबां माने आपडेट मोननो हागोन आरोना बेजों लोगोसे आङो बिदिनो मिउजिक भिडिअजों लोगोसे आङो सर्ट मुभिबो बानायलांबाय थानो नागिरदों आङो डिबि प्रडाक्सन चेनेल मोनसे खुलिदों नैबे स्क्रिनाव होनाया बेबो आंनि चेनेल आंना चेनेला मर देन दायो मोनबा चेनेल जाबाय आङो दायो हारसिं सामलायनांगौआ एसे आंनावबो खर'आव बांसिन बजाय मोनो आरोना बोरै सामलायगोन आङो मालाबा समाव सानखांनाय फैयो खिन्थु आङो इउटुबजोंल' जागोन बे नङा आङो इउटुबखौ आं हानायसिबांखौ आं सोलिलांगासिनो दङ खिन्थु इउटुबजों आङो मोनसे केरियार दानो सानदों आरोना बे केरियारा जाहैबाय नोङो माबा मोनसे इउटुबनिफ्राय जेसेबांनाखि रां मोनदों बेजों नों माबा मोनसे बागान सागान माबा मोनसे बिजनेस मावदो बेफोरबायदि मावोब्ला नोंहा लाइफ लं लास्टिंनि थाखाय नोंहा खामानि होयो इउटुबाथ' दानो दं दानो गैया रावबो बुंनो हाया बेखौ रावनिबो बिमा बिफानिबो नङा इउटुबाथ' आमेरिकाननि नालाय बियो जोंनो दायो इण्डियाआव माने बयबो इउटुबार जाबाय नालाय दा आमेरिकानासो जोंनो फैसाखौ हरो आरोना आमेरिकानिफ्रायसो जोंनाव फैसाया फैयो गुगोल एड्सनि थाखाय दे बिदिबा लोगोफोर नोंथांमोना रस्ट भिडिअखौ आं मानि थाखाय बानायला मिथिखाबाय दायो बयबो मिथिखाबाय आरोना रस्ट भिडिअ बानायब्ला मा जायो गावखौ मा हाखराव खोलैनाय जायो दा नोंथांमोना मिथिखाबाय बयबो आरो रस्ट भिडिअ बानायहोनो साननायाबो सोरनिबा थुलुंगायाव नोङो रस्ट भिडिअ बानायदोंब्लाबो नोङो बानायैयानो मोजां दा मिथिखाबाय नोंथांमोना दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ अल